आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों। आं जिबनाव मा खामानि मावदोंमोन बियो जाहाथे स्मृति जानानै थायो, बिनिखायनो आङो भिडिअखौ बानायबाय। ओमफ्राय जों दायो ग्रुप जानानै खामानि मावदों। जोंथ' सानसेबाबो भाग भाग जानो नांगोन नालाय। ओमफ्राय जोंनि एनएम बायदिआबो मंगलदैनि बिहथ' सानसेबाबो रिटायार जानानै थांगोन। बिनिखायनो दिनैनि भिडिअखौ बानायबाय। थ'थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गुड मर्निं बयनिसिमबो। आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै 27 फेब्रुवारि, ओमफ्राय बाराबो देवबार। दिनै पलिअ दङ, बेनिखायनो आङो दा पलिअ लायनो थांनो नागिरदों। फुङावनो ओंखामबो संना दोनबाय, आलु फिसा फिसा दङमोन, बेखौ भाजा बानायबाय। बाबुआ दा ओंखामखौ खुरना जासिगोन। बिदिब्ला थांबाय थानोसै आङो। ओमफ्राय आं हारसिं थाङा, लोगोआबो थांफागोन आंजों। बेनिफ्रायनो लांगोन जोङो पलिअखौ। जि गिदिर गिदिर भेक्सिन केरियारफोरा मोनफैबाय जोङो सेन्टाराव। नै लोगोआ खुलिहैदों। ओमफ्राय जि गिदिर नै भेक्सिन केरियारा, हारसिंथ' लाबोनो हानाय नङामोन, बे थांफानायखायसो। ओमफ्राय बायद'आ मोनफैयाखै, गथ'फोराबो फैयाखै पलिअ जानो। बेनारफोर हरदों। जि साफा सिबबाय एकदम। ओइथिंजाय एसे दङ, सिबजोबनो हायासै, बारबो फैबाय थादों नालाय। ओमफ्राय आङो फुङाव ओंखाम जाना फैयाखैमोन, दा ओंखाम एसे जानानै फैनोसै आङो। गथ'फ्रा फैजोब्बायानो, ओमफ्राय भेक्सिनखौ खुरायहैनोसो नांसिगोन। ओमफ्राय बग्रि जादों जोङो, बैग्रि। बायद'आ बैग्रि जानो गाहाम मोनो, आंबो जादों। गुजुनाय जादों नालाय आंनिया, ओमफ्राय बैग्रि जाबासो हामसिगोन नामा। बानलु संख्रि बायद'थ' ज' लाना खाय। Halo, kan iki deh. Adi. Kan iki deh. Kan iki he. Ha. Buguri lah bala ya honte. Amar ko mo dunia buguri. Polio ho ni ke. Kali pagi deh. Buguri mau kemana boleh? Kalau buguri mau apa boleh? Apa boleh? Ere apa sih? Ere. Apa sih? Jacinta ho. Buguri asina naik boleh sih. Hidup hukai tuh di ya matro hidup. Diनै पलिअनि सेकेन्ड दे, दासो ओंखाम संदों आङो। 8टायानो जाबाय, ओमफ्राय 9टानिफ्रायनो ओंखारनो गोनांमोन। ओरैबायदि अखा हाबाय, माने बि न'आवनो फैनो हायि जाबाय। ओमफ्राय जिबो माखासे सुनानै लायबाय आङो। ओमफ्राय दा संनानै जल्दि जानानै ओंखारनांसिगोन। अखाया हाबावगोन बायदिसो, थेवब्लाबो अखा बोथोरावबाबो जोङो गिदिंनो नांसिगोन। दिनै माने न' मार्किं खालामनाय, हाउस मार्किं दङ दिनै। ओहो, सान्दुं दुंबाय, जिखौ लामनो नांसिगोन। बैयावनो लामगोन जिखौ। बाबुनि ड्रेस बांसिन दङ। मार्किं खालामनो थांनो ओंखारबाय। आंहा साइकेलानो गैया, साइकेल नागिरहैनि गामियाव। मोनगोन ना मोना, सक लाबाय नै।
सक दङ ओमफ्राय बहि गांसे लादों ओरैनो ओमफ्राय दा साइकेलखौ बहा मोनगोन इसानाव मोनगोन ना मोना साइकेल दङ इसानाव बाय ओइ बाब्र'नि फायदो दखान साइकेल बिनो फायदोंमोनलै आं बेखौ लांजागोन ओइ ने मोनबाय इसानावनो साइकेलखौ भारा गैया दे औ मिथिदो नै आंनि बुलेटआ दिनैनिया स्कुटि नङा बुलेटसो नैखौनो लांसै नियावनो लानोसै बास्केटबो गैया बास्केट थाबासो हामगौमोन साइकेल गैयाना बिराद खस्थ' जायो सानैबो रेडि जाबाय पालसारसो आंनिया बुलेट बिनिया पालसार आंनिया बुलेट मार्किं खालामनि अखा बोथोराव अखाबो सान्दुंबो जि आराम जोंनियासो माने एकदम गामि गिदिंनो मोनो जाना लानाय दोङो मावना होआबाबो जायाथिं थ'दो नै गारिफोरा एकदम सुइटार मालाय लादो मार्किं दायो फैगोन लिरनो ओइ एक नम्बरनिफ्राय फैनो आंनो साइकेल नांगौ जाबा आं बिसानिफ्रायनो मोनो साइकेलखौ आंनिया साइकेल गैयाना हासबेन्डआलाय एबार खनसे फैनायाव साइकेल गंसे लानि होनना बुंदोंमोन खिन्थु आंसो नाङा दे होननानै बुंबाय दासो आंनो नांगौ जादोंना बेबायदिनो गामि गिदिंनो नांबा आंनो साइकेल नांगौ जायो आं बिसानिफ्रायनो लाना फैयो माने साइकेलखौ साइकेलाबो बांद्राय मोजां नङा एसे गाज्रिसोनो मोनसे गामि लिरनानै फोजोबबाय जोङो गांसे आरो ओइ बे मोनसे गामियाव साइकेलनि स्टेना ओइ बुग्रिया गोथाव जांले बुग्रिखौ जानि र' थाइसे नै बुग्रिखौ जानि जोङो गोथाव नंगौना नङाबा मोनबाय बुग्रि जाना नायनि दासो न'आव मोनफैदों आरायता जाबाय माने 3ता जासिगोनानो ओमफ्राय जि गोबाव लायो माने प्रति नखरावनो हाबनाय जायो नालाय मार्किं खालामनाया ओमफ्राय मेंबायबो आरो गाबोन सानसे गिदिंबावनो नांगोन मानोना पलिअ डिउटिया सानथाम नालाय ओमफ्राय दिनै सानसेयाव मार्किं खालामना फोजोबनोबो हायासै ओमफ्राय साइकेल सालायनायबो अयभास गैया नालाय साइकेल सालायनायाबो जि मेंबाय आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय मोनसे गामि लिरनानै फोजोबबाय जोङो